네, good morning. खुलुमबाय गुड मर्निंथ' नंलामोन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नै लोगोफोर जोंहा सारजों आंजों हाबा जाहैनो नागिरदों सारजों आंजों क्या हुआ गुड मर्निं नहीं था तो गुड मर्निंग बोल दिया कोई बात नहीं जिथु रास्ता थाफायानो नै सारजों आंजोंल' थांनो नागिरदों जोंहा दा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ देखायनोसै आं जोंहा गाखोबाय सालायबाय गारिया थांगासिनो दं जों हाबा जानो लामाया जों लागो लामाया नै थांखो नामा खेबसे आं लामाया एसे लिरनानै दामा ओंखारलांबाय जों लागो केब मोनबाय नै दिनै सानदेखाय पार्लाराबो बन्द सफैबाय जों थांबाय थांग्रोसै लोगोफोर दा देखायनोसै सालाकाति हाबफैबाय जों हाबा जाहैनो थाखाय जि मोजां नुखादों नै ससेनिफ्रायसो खेबफैनो लोंबाय आन्दायलाबायना थाना ससेनिफ्रायसो खेबफैनो लोंबाय दार्लिं गेजेरजोंसो हाबबाय माथो मोजां नुथारो नालाय अरे जाथारसै बाप रे बहुत अच्छा हो गया तो पहले छोटा में आता था मामा का घर मौसी की घर तो वो क्वार्टर तो नहीं है पहले वाला जब हम लोग 5-6 में पढ़ती थी तब आती थी बहुत इधर बहुत स्टैंडर्ड हो गया तो मोजां जाथारबायथ' ओरै क्वार्टार जोबसोमोन गैला माथो जों उन्दैयाव फैबाय थाबा बिराद बरियाथार मन्दिराव नै सालाकाति बिदि फुल थुल थाजोबनांगौसो होनबासो पहले तो अलग था अभी बहुत अलग हो गया हम लोग खाते थे ना वो मेरे एक मामा भी रहता था इधर ही और मेरे मौसी मौसा भी रहता था नोटेडाम एकाडेमियाव टाइम थाबाथाय बायनो हाबा बेथ' गोदान बानायजोबनायसो क्वार्टार बाहायथ' बिल्डिं गैयामोन वही फैजेनबा लाभ बानायजेननाय बे ये हमारे आगे आगे ऑफिसर का गाड़ी हम एक साथ जा रही शादी खाने के लिए बेंथें दंजोबो ओरै बारस'नोसै आरो गेजेरजों हाबनानै औ बेंथें दंजोबो बेहाय बे साफोरनि थाखायनो हाबनांबाय स्टेट बेंकआव बेहाय सिङावसो फैनानै बिराद मोजां बाहायनो फैनानै गेलेफैयोमोन सोरनावबा सोरनावबाजों दाबो फुरानायानो दं ये पुराना सिगांनिया एसे दंबायो इधर ही था मेरा मामा का क्वार्टर अभी तो मेरा मामा ब्रह्मो बाबा की आगे सेटल हो गया घर बना के खुद का घर बना के अच्छा इधर भी है पुराना पहले वाला क्वार्टर थोड़ा अरे बाप रे दाबो सहैयाखै जों लोगोफोर दा देखायनोसै आङो सहैबा हिन्जाव गोदान हौवा गोदाननि न' ना हिन्जाव गोदाननि न' थांनानै नै सालाकातिनि गार्ड बै हरैबो दं एक्स आर्मिफोर आरो बिसोर अफिसा नै बेनोमोन अफिसा मिलने के लिए आया हारसिंसो ओमफ्राय माबाखौ लाबोफायाखिसै नानिमोनखौ लाबोआखै दे थगोर दे जायगा लानानै दोनखा दे अके
स्टार्ट खालामफिनबाय थांफिनसै आरो थांफिनसैसो होनलायलांबाय थांगासिनो दं नै अफिसारखौ लोगो हमफैनानै आगयबाय लासै लासै साहा बागान थांमाथों माथो मोजां जाथारबाय माथो थिंखु बागानसोना साहा बागानसो होनगासिनो आं बिराद गोबाव जाबायमोन फैयैया 20 बोसोर बारबायदां एनाखौ उन्दैयाव लाना फैनायखौ नामदा जाथारोमोन आगोल जों उन्दैयाव सालाखाथि होनबाथाय वाह अंदर का व्यू देखिए कितना अच्छा लग रहा है गथ'फोरनि माबाफ्रा हनै गेलेग्राफोर फैबाय लिंबाय चेस डास्टबिन बिराद स्टेन्डार्ड जाबायथ' आगोलनि बादि नंला आगोलनि भुटानफ्रानो बोराय दा बानायजोब्बाय बे आउट बेजों ओरै थांला ओरैसो थांसैसै टार्निं बेहाय जाहैबाय नैबे माबा जाहैबाय सिङाव अफिसियेलि माबा जाहैबाय हनै जों ओरै हाबसिगोन खोमसिसैयानो माथो बेखौनो देखायनो लाबोखाथारदों माने बेहायनो एसे नायथों आंनि खिथु खिथु सालायद' होननांगौ स्टेन्डार्ड जायगा माथो स्टेन्डार्ड सख्रा लेफ्टजों थांसिगोन बिराद मोजां नुदों बे भिडिअ बिराद साइज दं दा थिंखुआ गानानै बैयाव एसे हाबहैलाबायनांगौ साहा बागानसो थिंखु बागान साहा बागान बायदिसो नुबाय थिंखुसोनो माबाथारा दासिमबो दं आरो बेहायनो बांलाथारा बिराद मोजां जाखाबायना जों मोजां जाखाबाय फैफेरलामोन दिनैसो नै गुवाहाटि ओंखारबाय बाहेरायाव हाबाथिलियाव सहैबासो बानायफिनसै आं दोनथ'नोसै सफैबाय नै जोंहा बेरायनायालाय आजै ओरै मोजां ना मेदामा जोंना बिजामादै मोनां दा जाथ'वाखै बिजामादै फिसायानो मोनाबाय लोगो एसे नायलांसै बानाय सामसै भिडिअ'नि हिनजावखौनो नायनो नार्जारि ओमफ्राय जों गथ'फोरनि गयारिनि बिदा खरदे गयारिनि गुवाहाटि रंजालि हाबा जानो थांनायनि उनावहाय दा बिसोरो बेवहाय आबमंगल लानानै फैनायाव दा बेवहाय जोंनि जिल्लानि बर्डनिफ्राय गाहाय आलासि महरै नुजाफैनाय बायदि जाहैदों जोंनि कर्ण साहाब अनारि केप्टेन कर्ण साहाब अनारि केप्टेन करन ब्रह्म साहाब ओमफ्राय अनारि केप्टेन रिंसार साहाब बेजों लोगोसे मेडाममोन दंफायो
पन्ना सामनि मेडाम सरन सामनि मेडाम रिसार्च सामनि मेडाम ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि माखासे बिनि मिसेस ओमफ्राय जोंनि माखासे एनटिपिसि गिर्जार ग्रुपनिफ्रायबो जों बयबो खौसे मोनसे माबा आशीर्बाद बायदि जों हिनजाव गोदान माखासे आशीर्बाद बायदि मोनसे होगोन आरोखि दा बेवहाय साबा बेखौ गथायथिनो गेजेराव udah sama जाखां लोंखां फैफिनबाय जों नै सालाकाटिनिफ्राय दा बेलासियाव बिराद बिहिर जाखाथारोना जेरावबो सालाकाटि मोनबाय लोगोफोर फैफिनबाय जोङो सालाकाटि मोनबाय जाखां लोंखां फैफिनबाय नै अफिसारनि गारियाबो बेवहाय थांगासिनो नद्रे दामेका दं स्कुल आरो बे ए होमबालाय माइदाङा बाहायनो दां गेन्दा फुलानो मोजां मोजांथार बार फुगासिनो दंथ' दाबो खमायनायाना होखावथारदों दै बाना गावजोबो बाहेरायाव ओंखारबाय दाना गेटनि बाहेरायाव जों थांनोसै दाना सहैसै गुड नाइट बाय बाय